खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय नै बेकग्राउन्ड नायनानैहाय मिथिखादों जानांगौ आं बबेहाय दंफैयो न'आव फैदों आङो हठात फैनाय जाबाय मोनसे खामानिनि थाखाय ओमफ्राय फैनानैहाय मिथिफैबाय जे दिनै न'आवहाय काति मासनि आरज गाबगोन आरोना रायजोआ माने गामिनि माइनाव हानजाफ्रा दाहाय मोनाबिलियाव फैगोन आरज गाबनो आइया रेडि खालामनानै दोनजोबखाबाय नै गासिखौबो सुजोबखाबाय मालाय ओमफ्राय आं फैनाया आइनि थाखाय एसे हेल्प जासिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थांसै नोंथांमोननो दे सानदुङा जि मोजां मोजां बारनानै दङ नै वाव कालाराबो मोजांथ' आरो सानफ्लावार बायदि नुदों सानफ्लावारा बिनि देरसिन जाहैबाय कालाराब्रा वाव जाहाबो लांनांगोन र' थाब सिरियालाय आरो दं थायो बे एसे जुदा माथो बिबारा बारनिया बिबारा आलदा बिलाइयाबो एसे बेलेगलाय बिलाइयाबो मिलाया बिसोर बेलेग नैबे बेलेग आरो ना बे एखेयानो माथो एखेयानो बोरैबा नैबे गलायनानै दङ नैबेसो बियो नैबे आलदा बे माबा गेन्देमालियासो जोंना जि बारदों जोंना दाबो बारनो सम जायाखै नोंसोर दाननानै होदोंना नै बारसिगोन दा फिसा फिसानो नै बे बारनाया थैगारबाय दै होनांगोन नों दै होबाय थायो माबा अरदों बेखौ बै फांसे थैदों बिदिनो ओरैलाय बारसिगोन फांसेल'सो थैदों बेलेगा थैयाखैना दैनि थाखाय जायाखै दै नङा दैयाथ' होबाय थायो मोस्रोम अरदों बियो आरो बै फांसे बिराद गिदिरनो एम्फौ दंमारो नै बिलाइ जाजोब्बाय एम्फौ नै बेफोरबो रेडि जाजोब्बाय बे जायो बुट ओमफ्राय थालिर खुसेर बेखौ हाइजें रेडि जाखांनायखौसो खाबनानै दोनदो बाजाराव थांनो नागिरदों पापाया जाबख्रिं ओमफ्राय नै आइया नारेंखल दानगासिनो दङ न'नि नारेंखल बिफाङाबो ओरैजाय दङ फांसेल' बाट गोथावानो जायो आरो गोदै बे मा होदों हो आइ दुन्दिया जि माबा हाखु दाखु फैनाय जाबायना नङाबा लाफाखौ आइया दाख्लिनिफ्रायनो दोनबाय थादोंमोन ओमफ्राय मैयासो जाबाय मैयाना दाख्लि जाखोथाय ओमफ्राय हाखु दाखु नङाबा लाबोनाय जागौमोन दिनैबो मालाबा लाबोनोसै नङाबा नोंसोरनो थांदो बेखौ आं दाहाय लोंगोन आंनि फेभरेट बे दाहाय नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना आरज गाबनो फैबा देखायनोसै नोंथांमोननो नोंथाङा नायलांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बेयो आङो जिरायनाय बेखौ हानोसै बुटआवहाय लागायनोसै आरोना हानानैहाय आइया आलदा खामानि मावलायसिगोन आं फैनायखाय मोजां मोनदोंना नोङो मोजां मोनदोंथ' आरो हेल्प जादों आंहा आखायानो बायनाय बायदि मोनखादोंमोन ना फुंनिफ्राय रेस्ट गैखाया फिसाजो थानांगौ ओंखायनो नै ओरैजाय दैनि सिथाव बानायगासिनो ओमफ्राय नै आं ओरैजाय खिर बानायनोसै आरो तेजपात्ता होनसै नै तेजपात्ता खिरावहाय खिर बिराद मोजां मोनो आङो जानो फेभरेट आंनि सिनिखौ होजासिगोन आरोना एसे एसे फुलिखांनायखौ मा होनगोन दा रुइबाय आरो माबाखौ होनोसै ओमफ्राय एसे दै होबावनोसै आरो ओमफ्राय गाइखेर एसे होनानै दै एसे होबावनोसै गाइखेर बांद्राय मोना खमबा मोजां मोना ओमफ्राय मा होनो बांद्राय सिथाबबाबो मोजां मोना एसे लाव जानांगौ आरो नायनोसै आंना लाव जायोना जाया दिनै नै एसे नारेंखल एवनाय दंखायोमोन आइया एवनाय बेखौ होनोसै बेहाय ओमफ्राय नै किसमिस ओमफ्राय काजु बादाम फिसा फिसा हानानै लाबाय आङो बेखौ होनोसै आरो बांद्राय होआ आं एसेल' होनोसै सिनि होखांबाय आङो सिनिखौ गावनि गोसो हिसाबै होबानो जागोन आरो बेसेबां गोदै जायो जाया दानि जुगावथ' बांद्राय गोदै जाग्रायानो गैला आंबो बांद्राय गोदै जाला गोदोसो गोदै बिराद जायोमोन बेखौबो होखानोसै आङो बेखौबो बानायनो सोलोंनांदों नै सेबा जायाखै आंना फार्स्ट टाइम नालाय
रेडि खालामबायानो नै अलमस्ट जाबायानो मानसिफोर फैसिगोन नै बेहाय जिरायनानै आर'ज गाबगोन आरोना ओमफ्राय आंनि खिराबो जानोसै लास्टाव घि होबा मोजां मोदोमो आरोना ओमफ्राय घियानो गैला that's why होनाय जानाय नंला दायो आइया बावहोलांबायनो नै फुजा आरो मानसिफोराबो सफैसिगोननो दसे उनावहाय Tasmata. Itu. Deh. Jo. Ngomong ada nih lu sih. Dah sebideng. Iman lazy. Dede. Oh deh, fine boy. Late. Fine là giờ nên sửa. Fine là giờ nên late thế này khay. Đấy chỉ mà sang thổi đường vậy. दै गुदुं खालामनाय दंखायो ओमफ्राय बिसोरो संख्रि साहासो लोंगोननो ओंखायनो संख्रि साहा बानायनोसै आरो
दाम होनानै बायना लाबोबाय इमान खस्थ' खालामना बिनि थाखायनो माइनावफोर फिसा हिनजावखौथ' हाबा हरबायनो बिलाइबायनो माबानो माइनावफोरखौ अननानै देखायनानै आं लाखिना दोनबाय थाथ'दो 비자마디니 남그는 미치야봐. 비자마디니 미안이 애네 문을 비면 그네 내 만든다며. 네, 피자랑 가스는 타오 피자, 라우둥, 나리콜 라루, 암프라이 비에 시빙 라루. एकदम रसियाको जाखा जोंना माबा गैला बायनाय जेबो बायनाय गैला चाय जागासिनो नै सुबिसा नै दङ ओइ Reza दायो नै खिरखौ रानगासिनो दङ मारै जादोंथाय आं मिथिला आरो घिखौ होनो मोनिखाय आद्रा बायदि मोनबाय थादों आं आरो आलमन्डखौबो होनो मोनासै हाखु दाखुसो जाबाय नालाय दायो नै प्रसाद रानगासिनो दिनै बयबो जागासिनो हे कैसा हुआ है बियावनो होना खाबाय ओमफ्राय गाहाम जाथ'आ दा मुलि जाबाय बेवआनो खानो ओंखारजोब्बाय गासिबो टिपट नोंसो लांदों मिथिंजाय फैलाय सोरनि आनैनि खनबाय दे होमबा औ दे दे जावायखौ नुवासै ने लाखमानानै दोनबाय आरो दे oh deh bye bye dem bah deh dem bah बयबो थांबाय ओमफ्राय आं ड्रेसबो सोलायबाय आरो आं दहाय जायाखैमोन नालाय खिरखौ ओंखायनो दा जानाय नायनोसै मेंबाय मेंनाया सिं साबाय आरोना मानसि एसे जाबाथाय बिदिनो जायो नालाय ओमफ्राय दा जानाय नायनोसै माबायदि गावनो बानायनाय गावनो जानोसै आरो गाज्रिलाय जायाखै आंनि फेभरेट बियो खिरा मोजां मोनथारो आं जानो दायो
दसे थानानै ओंखाम ओंख्रि संलायनोसै सासेया दाबो सफैयाखैनो ओमफ्राय मा लाबोदों पापाया दाउ बेदर नामा दाउ बेदर लाबोदों पापाया एसे बेखौनो संनानै जानोसै आरो जोङो संखांबाय नै दाना जानायनिसो फाला खिन्थु दानो जाथ'वा उखैथ'वाखैनो रावबो दहाय बुट सुट जानानैहाय 9:30 जानोसै राजाया दासिमबो सफैयाखैनो थ' आङो नेगासिनो ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय आइ पापाया जाग्रोनोसै दायो बे फैबानो जानोसै खैथा जागोनथाय 10:30 गाहामसो जाफैगोन नामाथाय सफैनाया थ' नेनोसै आरोना फरायखांबाय बिथाङा मोदोम खुरनायखौसो डाइरेक्ट नुफैबाय माबायावसो जानोसै नामा नै लायाव इन्टारेस्टिं गोथाव मोनोथ' बेयाव जाबा आं संनाया नै गोथाव इस गोथाव जाग्रोदो नोंसोरो है जाजोबदो नोंसोरो बेखौ दोनबाय थाना जाजोबदो हरावलाय हराव जानो आरो गेस जानोबा हाना जानो हागोन जानालै मोनसेजों जागोन जों जाग्रो मारै जादों बेदरा जायाखै जा ओइ आथिङा आंनो दंना गैया आथिं जादों नै मारै जादों गोथाव जादों गोथाव जादों संनाय ना फिसाजोनि आखाइनि संनाय मोनजाना खुसि जाथारदों दे जा गोथावनो जों दाहाय जानोसै फैगासिनो सवालि बिबारा एसे गोखा नै माबे सवालि बिबारनि बाथोना जादो होमबालाय जोंनोबो दङ नामा थालिर बिलाइया होमबालाय थालिर बिलाइयावनो जागोन जों सानैबो हराव सुबाय थादों आङो थोरसियावनो लाजोबना जागोन जों थोरसिनो बे माबायावहाय थालिर बिलाइयावहाय आं दोनदों जानोसै नांगौ बेफोराव नैबे बेफोरखौ होमबालाय जोंनि नोंसिनाव खम जानोसै हे नांला आं दोननो थिनखायाखै नोंसोरखौ जाया होननानै ओरैनो बेबायदियाव साउथ इण्डियानफोरा जायो ओमफ्राय जोंना थालिर दना दा जा ओइ जाया बियो गोदो जायोमोन दा जानो नागिरला दे जाग्रोदो होमबालाय जा संनायखौ जानानै फिसाजो दे जा गोथावानो जादों नंगौ एसे संनो आंबो बोथोरनि अलकबि फार्स्ट माबाया गोरलैखौ गोथाव मोनोथ' जानो गोरलैखौ गोथाव दे जाबाय था होमबा नै बे दासो सफैदों नालाय जानोसै जोंहा बेयावनो थालिर बिलाइयावनो आंहा सुनो बारग'गोन नालाय आंना आथिं हो जानोसै जों दे ओंखाम जाखांबाय जोङो जाखांनानै दा बिराद ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय दा मेंबाय गासिबो बिराद खामानि मावनाय जाबाय नालाय ओमफ्राय दा आरो माथो खालामबावनो हर जाबाय नालाय उन्दुनोसै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय